गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि एनिथिं रादाब इउट्युब चेनेलाव लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होबानो जाबाय। मोनसे गोनांथार फोसावलाय, सासे उन्दै लाइमोन हौवासाया गोमानानै दं। धेमाजि जिल्लानि सिमोनसापरि हालामनि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि मुस्रि कुमार बसुमतारिनि आंगो फिसाज्ला अरबिन बसुमतारिया गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 12 जुलाइ शुक्रबार खालि फुंनि 10 रिंगासो समाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिमबो न' फारसे गिदिंना फैफिनाखै होनना नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनानै होयो। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला अरबिन बसुमतारिया 12 बोसोर बैसोनि आरो 7 थाखोआव फरायगासिनो दंमोन। नखरनि सुबुंफोरा अरबिन बसुमतारिखौ गोबां जायगायाव नागिरदोंब्लाबो नागिरना मोननाय जायाखै। बेनिखायनो सावगारियाव नुनाय अरबिन बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8011160446 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। सासे उन्दै लाइमोन हिनजावसानि गेदेर जाफुंसारनाय। गुवाहाटीआव खुंफुंनाय नर्थ इस्ट पिनचक सिलाट गेलेमु बादायलायनायाव थरायना मनस्रि बर'आ गल्ड मेडेल देरहासार जानो हादों। आसामनि गुवाहाटी नोगोरमायाव खुंफुंनाय नर्थ इस्ट पिनचक सिलाट गेलेमु बादायलायनायाव 14 जुलाइ खालाराव सनितपुर जिल्ला धेकियाजुलि मुंख्लं नोगोरनि साखाथि गामिनि थागिबि दयाराम बर' आरो पन्स बर'नि आंगो फिसाजो थरायना मनस्रि बर'आ गल्ड मेडेल देरहासार जानो हानानै ओनसोलखौ गोग्गानाय लाबोनो हादों। बिथांनि दुखु खस्थ'नि गेजेरजों देरहासार जानायखौ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो थरायना मनस्रि बर'खौ आर'नाइ फालिजों बरायनायखौबो नुनो मोनदों। क'क्राझाराव थानाय नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे गोजोनथाव खौरां बायदि क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटाला सिगाङाव जेरै दंमोन बेबायदिनो थानांगौनि थाखाय रायजो बेंगिरिनिफ्राय नटिफिकेसन फोसावनानै होयो। मानोना आर.एन.बि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनाय जादोंमोन, जायनि थाखाय क'क्राझार नोगोरारिफोरा गनायनाय जायाखैमोन। मोनसे दुखुनांथाव खौरां। जम्मु काश्मीराव उदखारिनि गाग्लोबनायाव रैखाथि हान्जानि सासे बिबानगिरिजों लोगोसे गासै 5 जौवाननि जिउ गोमादों। गभर्नमेन्ट रेलवे पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। गभर्नमेन्ट रेलवे पुलिस एबा GRPआ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव 5 आयेननि बेरेखा हाबफैनाय बांलादेश नोगोरारिफोरखौ हमनो हादों। बनसुनि गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्म, लेङाइ आफादगिरि सन्जय नार्जारि आरो उदालगुरि जिल्ला बनसुनि नेहाथारि राजेश दैमारिया इउपिपिएल दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोन्दों। थारैनो बनसु आफादनि बिबानगिरिफोरा बनसु माहारियारि आफादखौ मानि थाखाय दादोंमोन? रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे गिदिर सोंथि जानानै फैबाय। मानोना बनसुनि बिबानगिरिफोरा सासेनि उनाव सासे पलिटिक्स हान्जायाव जयनिं जानायखौ नुगासिनो दं। बिथांमोनानोथ' गोबां दाङाबाजिनि गेजेरजों आफादखौ दानाय जादोंमोन। गावबा गावखौ हाइलाइट खालामनानै पलिटिक्सआव हाबनो थाखायसो बिथांमोना बनसु बायदि माहारियारि आफादखौ दादोंमोन नामा? बेयो बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद लाजिनांथाव बाथ्रा।